मैदेर खिना हरनाय मुफुर खिना हरनाय बान्दर सान्दर खिना हरनाय बेसे मा फारसेनिफ्राय मैला फैयो नालाय जों आरो बेखौनो लोंनो गोनां जायो सोरबा गथ'फोरा इयावनो दुगैफैयो मोदोम माननाय जायो आरो सोरबा गोदो मानसिफोराबो जायो गुजुनाय जायो लोमजायो गथ' मानसिफोराथ' आरो इयावनो दुगैफैबाय थायो नालाय जों आरो दै लांनो फैबा बिमाफोरा दै लांनो फैबा फिसाफोरा फैफायो दुगैना थाङो हरफोरावनो लोमजाहैयो मालाबा मोदोम माननाय जायो बिदिनो बिमा बिफाया खस्थ' मोनो आरो ओमफ्राय डाक्टारफोराबो खाथियाव गैया एकदम डाइरेक्ट निकासआव लांनांगौ लामाफोराबो एसे मोजां जायाखै मा बुंगोन दा सरकार दा जितु बिटिसिनि प्रमद बर' सरकार दङ खालामना होफैयोबा मोजां मोनोमोन जोंखौ दा आरो माथो फैयानो दसं नायफैयानो दसं फैजानो लुगैयो जोंबो फंसे फंनै बुंहरनो लुगैयो फैयानो फैफेरानो जोंनिखै इलेक्सन आरो ओरैनो खनसे खननै होनफैयो बिदि होनफैयो आरो नोंसोरो भटखौ हो जोंनो जोङो नोंसोरनो मा सुबिदा नांगौ जों सुबिदाखौ खालामजोबना होगोन नोंसोर भट होआबालाय जोंलाय बोरैथो बेबायदि सुबिदाखौ नायनानै होफैनो नोंसोर जोंनो भट हो नोंसोर होयोब्लासो जोङो बिदि सुबिदाखौ होनो हागोन बिदि होननानै बुङो आरो होबाबो होनायनि गेजेराव जोंनो एख'खौनो मोना दिनैसिम बे दैमानि दैखौ लोंगासिनो दं बिराद खस्थ' लोंगासिनो लांफैयो जोङो थाइनै खासेयाव थाइथाम गाहाम लांफैयो मालाबा साइकेल लानानै बेनिफ्राय एकदम बोरियाव दोनहैनांगौ लाङै लाङै अन्थाइ गोजाथार साइकेल नारनो हायाना अन्थाइ दैज्लां मेसें बे दैखौ लोङो दैज्लां मेसें बे दैमानि मुङा मामोन बे दैमानि दैया इयो माबानिफ्राय फैयो फाग्लानिफ्राय फैयो सकि फाग्लानिफ्राय फैयो दैया मा मुङै दैमानि मुङा दिरिं दैमा होनो जोंनि माबा होनो मा होनो ओमफ्राय सावलकारा दैमाबो होनो आरो गेजेर गेजेर सावलकारा दैमा दा जिहेतुके आसामनि बेखौ मा जाबाय बिथाङा फैयोब्लाथ' मोजाङानो जोंनि खस्थ' सुबिदा उसुबिदाखौ गावसोर नुलांगोन जों आरो फैयोबा जों आरो एसे बेबायदि माबाया फैनानै थांफैथो खिन्थिगोन जोङो माबायदि जोंनि दुखु सुखुआ माबायदि दै जानाय माबायदि लामा माबायदि गथ' गथाय लोमजानाय बेफोरखौ गाव नुलांगोन फैयोबाथ' मोजाङानो जोङो फैनाङा होननानै बुङाखै जों बिराद मोजां मोनगोन फैबाथ' बिराद मोजांनि बाथ्रा जों खोन्थागोन फैबा जेब्लाबो दैमानिनो दै जाजोबो आरो बेसेबां बोसोरनिफ्राय नोङो बे दैमानि दैखौ जाबोगासिनो जाबोबाय बिहाव बिखुनजोआनो 27 बोसोर जाखांबायबा बेनि उनाव जों आरो दिनै नै 19 बोसोर जाफैबाय जोंनियाव रायजो जाफैनाया होमबा बेखिनि बोसोरनिफ्राय जागासिनो दं आरो खस्थ'यैनो ओमफ्राय दै लांनो फैयो साइकेलखौबो नारबोथावामोनबो नारबोथावा जोङो बेसेबा गोजानाव दोनना फैनांगौ बोरियाव ओमफ्राय अन्थाइ गोजा गाग्रु गुग्रु थाइनै थाइथाम लाबबाबो लाबोनो हाया खस्थ' ओमफ्राय लामाफोराबो हाब्रु गोजा थांथावा फैथावा थेवब्लाबो बिदि खस्थ'यैनो जाना दं आरो हाग्रा गेजेर गेजेर फैनांगौ नामा हाग्रा गेजेरानो होनजायो दे लामायालाय एसे फिसा लामा दङ आरो साइकेल सलायथावो बेनिफ्राय नारथावनाय बिदि आरो जोङो दै लांनो फैयोब्लाथाय मैदेरखौ नुबा गिनानै थांफिनो दै एसे खावालासिनो थाइसे थाइनैखौनो दंग'निफोरखौनो खावसोमबायनानै एसे गोहोनानै ओंखाम ओंख्रिफोरखौ संनोसै थाइसे थाइनै थानायफोरखौनो जों लोंसिगोन आरो दै बुना लांनायखौ थानायफोरखौ बिदि खालामो आरो जों बे दैखौ लोंनानै मालाबा बेमार जायोना मा बायदि बेमारा बिदि जायो जोंनिया सिमलिगुरि बेनिफ्राय जोङो बिराद खस्थ' मोनो आरो दैबाना जाबाबो दैखौनो गोजों मोना खावनानै खस्थ' जायो बेनिफ्राय आरो बरिंबो गैया मोनबो गैया जों बिराद खस्थ' जायो मेसेङावथ' मेसें बिराद दै नागिरनानै थैनांगौ ओमफ्राय आरो दैज्लाङावबो दै बाना गिदिर फैबाथाय दैखौनो साफा मोना मोनलोङा बिराद खस्थ' जायो आरो बिदिनो दै नागिरनो फैब्लाथाय जोङो बिराद गोबावदोसो मोनलाङो ओमफ्राय हौवाफोरा रागा जोङो मानो एसे गोबाव थायो नोंसोरो दै नागिरनो थांनाया बिदि होननानै बुङो ओमफ्राय जों आरो माथो होननो नोंसोरनो मिथिखानानैनो नोंसोरलाय मानो रागा जोंनो गोनां जोंदि इमान खस्थ' नागिर लाबोयो नोंसोर बेखौ मोनलोंदो बेसे मोजां रंजा बिदि होननानै जों होनो आरो दिनै 19 बोसोर जाबाय हाबा जानाया बेनि आवगोलनो बिसोरो 27 बोसोर ना मा जाखाबायमोननो बेनिफ्राय 27 बोसोर जाखांनायनि उनाव ओमफ्राय दा नै आं दा 19 बोसोर जाफैबाय ओमफ्राय दिनैसिमबो बिनो आरो जोंनि बादै जोंनि जायखिजाया दा स्कुलावल'सो बरिं फैदो जों बरिंआव लायनो हायाना इमान गोजानाव बांग्रिखुसियाव जों दा गामि दरसे दरनै दरथाम दरब्रैसोआनो जायो दे
गामि मोनसेयानो जायो आरो बे गामि मोनब्रैयाव बेसेबांसो न'खर जायो अनुमान गामि मोनसेयाव जोंनिया दा 15-16 सत्रगिरिसो दं बेनिफ्राय आरो ओइ गामि मोनसेयाव बिदिनो सत्रगिरिनि एसे बारा दं नामाथाय ओमफ्राय बेलेग गामियावबा बेसे गामि दङथाय मा बेसे न'खर दङथाय आं मिथिया आरो दंगौ जानांगौ बेमाराथ' बिदिनो मानसिनि देहायाव आरो बिदि दैखौ लोंनानै जोङो एसे खस्थ' मोनाखै मोननाया थेवब्लाबो जादोबो जानो हानाय जोंथ' आरो एसे लैखो लाबाय थाया सोरबा बायदिसिना बेमारावबो जायो माबा मैगं थाइगं गायनायाव मुलिफोर सारनायफोराव बेफोरावबो बेमारफोर जायो जों आरो इसेबां दैखौ मोनलोंबोबाय लोंबोबाय गथ' गथायफोरखौबो उन्दैनिफ्रायनो बिदिनो फालिबोबाय जों एसे खस्थ' मोनाखै आरो बेखौनो लोंनानै जोंनोथ' नांगौ दा बिटिसि सरखारावबो जों बिराद मोनगोन खोमा होननानै जों आसा खालामदोंमोन दा आरो बिटिसि सरखारावबो दा नै दा एख' माबा गैया दैनि सुबिदा गैया ओमफ्राय दाथ' आरो बिटिआरआवबो एख' गैया मोनसिनबावाखैसो गैसिनबावा बिराद खस्थ' जानानैसो जोङो सोलिबोगासिनो थेवब्लाबो जोङो मोननायबा हामगौ होननानै सानदोंमोन आरो फैया माथो रावबो खबर लाफैया भट होनोसैबा जोंखौ माबा फैयो गामिफ्राव फैनानै जोङो बिदि होबा नोंसोरनो दैनि सुबिदा खालामना होगोन बा गामिनि लामा सुबिदा खालामना होगोन बिदि होननानै बुङो ओमफ्राय गैया आरो भट होखांनायनि उनाव माने इलेक्सन थांखांबा माने बावगारलाङो ओं इलेक्सन थांखांबा बावगारलाङो जेबो गैया